बेलेखायनो हामबाय जों दिनै सफायलायखा दिनैयाव सानखला गामिनि महन सदर पारा और हाइमान गाउन खांगाय ओ गामियो दिनै दाखु अखरा रवीन्द्र देव बर्मा बो बेलेखायनो सरि हामजाङै गलाय दं बिसनाव बो आयं मोयं बो थांमालिया आनबागे जों खरमाखा दिनै तिब्रा मथानि जों खरमाखा खबर मानमोन उलो जोंनो दिनै बुबाग्राबो सार दङ जेनरक ननि गामिरावबो जुदि नादि हाया तंहांगाय कुलुम तंहांगाय नरक सुबालायदि अमो सुबाखांगाय जों दिनै जे अतिफ्रा जे एनजिअ बिनि कायसा नाहारमु आबो सबलोंनाय अनबागै जों दिनै अजागाव दिनै आखबखा रवीन्द्र देव बर्मानो सुबाना बागै जों सफायलायखा दिनै सिमना आमजायनि गोबांमा दिनै तिब्रा मथानि सामुं थांनाय दिनै सिख्लारक बरक बेलेखायनो मय सामुङाव तेबो आगलाय दङ जों दिनै गामियाव जों तेबो जारा आमते बेलेखायनो सरि जायाङै दखा गावनि कुटुरमाया आमतेनो जों जुबालाय दं जों नाहरो जे तीन तिब्रा हावा जों जतनो पाल खायो जतनो काहाम खुरं दंथोन जों मुनायो जों जेमन काहाम खुरं दङ हाय जत बरनो काहाम खुरं दंथोन केबो जाते कष्ट खायै दुखु माने गलायदा दंथोन जों आबोनो नाहारमु जे तिब्रा मथा जों दिनै तिब्रा सारा तिब्रावनो महाय गुबुननि जागारावबो जुबालाय दंलायो जों माहागाय जों थिनांगो तेबो जुबानाय बनबो जों जुबा फायनाय महाय तेबो हागाय जों चाय दंनाय जों तेबो जुबाना बाय हामबाय जतन